खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं धृचरन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ दिल्लीयाव कर'नाजों सासे असमियानि जिउ खहा। क'क्राझार ल' कलेजाव क्वारेन्टाइन सेन्टार फसंनायखौ ल' कलेजनि फरायसाफोरा क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो गोसोखांलाइ गथायदों। HSLC रिजाल्टखौ 15 जुननि गेजेराव फोसावनो लाहार फाहार। CBSE थाखो 10 आरो 12 नि आनजादनि रुटिनखौ गाबोन फोसावगोन। मोनफ्रोम जिल्लायाव दैबानानि हेंथायै थियारि जानायखौ नडाल अफिसारआ नायगोन। बोथोर बिगियाननि सांग्रांथि, साहा आरो खोला भारतआव गिख्रंथाव बारहुंखानि इसारा। रायज्लायनाय एबा राव होनायाव गोब्राब मोननाया कर'ना भाइरासनि गुबुन मोनसे लक्षण, बुंदों WHOआ। खौरांगिरि जयन्त कुमार दासनो हादरारि कर'ना दावहारु बान्था। दानिया आबुं रादाब। दिल्लीयाव कर'नाजों गाग्लोबजाना आरोबाव गुबुन सासे असमिया सुबुंनि जिउ गोमादों। गावनि बिसिखौ दिल्लीयाव ट्रिटमेन्ट खालामनो लांनानै अजित सयकिया मुंनि सुबुङा कर'नाजों जिउ खोमानाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 2 मे खालिनो अजित सयकिया प्लाज्मा थेरापिनि थाखाय बिसिखौ दिल्लीनि लकनायक देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन आरो बेयावनो अजित सयकिया, बिनि बिसि आरो लोगोआव थानाय सासे लाइमोननाव गिख्रंथाव कर'ना भाइरासआ सन्देरो। बिसि आरो लाइमोना कर'नाजों दावहायाव देरहानो हायोब्लाबो अजित सयकियाया जेननांगौ जायो। रिपर्टनि बादिब्ला अजित सयकियाया सानबा सिगाङावनो जिउ गोमादोंमोनब्लाबो दिल्ली सोरखारा आरो आसाम सोरखारजों कन्टेक्ट जायैनि थाखाय बेनि बागै जेबो रिपर्ट मोनाखैमोन। ओरैहाय अजित सयकियानि नखरनि सोद्रोमाफोरा दिल्लीयावनो दंमोनब्लाबो बेनि बागै गुमुर होआखैमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार ल' कलेजनि फरायसाफोरा गावसोरनि कलेजखौ COVID-19 नि क्वारेन्टाइन सेन्टार बानायनायखौ लानानै सनिबारखालि जिल्ला बेंगिरिखौ लोगो हमनानै गांसे गोसोखांलाइ गथायो आरो बे कलेजाव क्वारेन्टाइन सेन्टार बानायनायखौ सुखुनाय मोनाखै होननानै फोरमायथियो। क'क्राझार ल' कलेजाव क्वारेन्टाइन सेन्टार खालामनायनि थाखाय मोजां राहा गैया। कलेज बिल्डिंआ गोदानथार जानायलाय कलेजनि बाउन्डारि वालबो गैया। जाहोनाव क्वारेन्टाइन खालामजानाय सुबुंफोरा गोसो बादियै बाहेराव ओंखारनो हागोन आरो हाथाय बाजाराव बेरायहैनो हागोन। बेनि अनगायैबो क'क्राझार ल' कलेजाव लेट्रिन बाथरुमनि मोजां राहाफोर गैया होननानै क'क्राझार ल' कलेजनि फरायसाफोरा जिल्ला बेंगिरिनो गथायनाय गोसोखांलाइयाव रोखायै फोरमायथिदों। डेपुटि कमिशनार सारनावहाय जोंनि माखासे डिमान्ड जेनेबा जे COVID-19 थाखाय जि गोनांथि दङ बेखौ लानानै जों फैदों आरो ल' कलेजनि GS जानानै आं बेखौनो बुंनो सानो जे क्वारेन्टाइन सिस्टेम बेखौ जों एक्सेप्ट खालामो आरो जों बेखौ बरायो। मानोना जोंनि आसामनिनो गोबां मानसिफोरा खामानि मावहैदों। दा नाथाय नुनो मोनदों दा जोंनि कलेजावबो जादों मोनसे, बेखायनो बे क्वारेन्टाइन सेन्टारफ्राव माने जाहाथे मोजाङै प्रपार फेसिलिटि होयो आरो लोगोसे जिनाखि बेसिक निड्सफोर जा स्पेसियेलि आइजोफोर दङ, गथ'फोर दङ, बेनि थाखाय मोजां बेबि फुडफोर होयो आरो लोगोसे दा मेडिकेल फेसिलिटिखौ मोजाङै होगोन होननानै आं सानो। मेम'रेन्डाम होनाया बेयावनो होफैनाय जादों जे दा बिभिन्न जायगायावनो क्वारेन्टाइन सेन्टार बानायदों। दा जों ल' कलेजनिफ्राय स्पेसियेलि बेयाव मानि थाखाय फैदों होनोबा दा जोंनि ल' कलेज निउ बिल्डिं जे DTO अफिसनि अपोजिट निउ बिल्डिं बेयाव प्रपार फेन्सिं गैया आरो थानायफ्रा माने जाय बेयाव क्वारेन्टाइन थादों बिसोरो प्रपारलि माने सिकिउर्ड नङा आरो माने ओंखारलाबायनो हायो। दा जों मैयाबो मोनथिनो मोनदों जे गामिनि मानसिफ्रा खोन्थादों जे खारगाव ओरै रमानपारा बेफोरनो गामिनि मानसिफ्रा खोन्थादों जे लकेल बाजारावबो ओंखारनाय नुदों आरो लामाफ्रावबो ओंखारदों। दा बेफोरबायदिबा जोंनि समाजनि थाखाय जोंनि जाय गामि ओनसोलनि मानसिफोर बिसोरनि थाखायबो डेन्जार बुस्थु, मानो होनबा बे कन्टेजियास, गिनांगौ खोथा आरो बे बुस्थुआ। दा ओंखायनो जोङो डिसिनो मेम'रेन्डाम होदों जे प्रपार फेन्सिं गैयालासिनो बेयाव दोनफैनाया माने सेफ नङा।
देग्लायनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ 15 जुननि गेजेराव फोसावनो थाम-थिम खालामदों सेबाया। मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फोसावनो थाखाय गासैबो थाग-थियारि जाखाबाय। समाव भेरिफिकेशननि खामानियाल' सोलिगासिनो दङ। रिपर्टनि बादिब्ला कर'ना भाइरासनि लकडाउनआ सोलिगासिनो थानायनि थाखाय देग्लाय मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ अनलाइन फोसावनाय जागोन आरो मार्कशीटखौबो मोननो हागोन। बबेखानि अरिजिनेल मार्कशीटखौ रिजाल्ट फोसावनायनि 10 निफ्राय 15 साननि उनावसो होगोन। बे बाथ्राखौ सुलुङाव फोरमायथिदों सेबानि मासिगिरि रमेन चन्द्र जैनआ। CBSE थाखो 10 आरो थाखो 12 नि आनजादनि रुटिनखौ 18 मे खालिसो फोसावनो थि खालामफिनदों मिरुनि सुबुं धोन जौगाखां बिफाननि मन्थ्रिया। हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट बिफाननि मन्थ्रि रमेश पक्रियाला बे बाथ्राखौ टुइट खालामनानै फोसावदों। मख'थावदि सिगाङाव फोसावखानाय बायदि आनजादनि रुटिनखौ 16 मे खालि फोसावनो गोनांमोनब्लाबो फोसावनो हायाखिसै। बबेखानि फैगौ 1 जुलाइनिफ्राय 15 जुलाइसिम जानो गोनां मुंख'नाय आनजादनि रुटिनखौ समबारखालि फोसावनो लाहार-फाहार खालामदों। देग्लायनि दैज्लां बोथोरखौ नोजोर होनानै रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो दैबानानि हेंथायै जुजिनो थियारि खालामनाय हाबा-हुखाफोरखौ नायनो थाखाय गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ नडाल अफिसारखौ बिथोन होदों। गिबि मन्थ्रिया बिथोन होनाय बादिब्ला कभिड-19 जों लोब्बा थानाय खामानियाव मुखुब गैयै अफिसारफोरखौ बे खामानियाव नडाल अफिसार महरै थिसनगोन। देग्लायनि दैज्लां बोथोरखौ नोजोर होनानै दैबानानि हेंथायै जुजिनो माथावरिफोर खोनायजों लोगोसे रैखाथि बादा रिलिफआव गोनां जानाय मुवा बेसादफोर आरो देहा सिबिथायनि गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ थियारि खालामनानै लाखानो थाखाय गिबि मन्थ्रिया गासैबो जिल्ला बेंगिरिखौ बिथोन होदों। बे साननैसोनि गेजेराव भारतनि हाजारि रायजो जम्मु काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखन्डजों लोगोसे पान्जाब, हारियाना, साहा राजस्थान, सोनाब उत्तर प्रदेश आरो बेंगलाव आम्फान मुंनि गिख्रंथाव बारहुंखा बारनो हागौ। बोथोर बिगियाननि बिथिंनिफ्राय सांग्रांथि होनाय बादिब्ला सानजा खोला बेंगलाव जाखांनाय बार फाखन आम्फाना माखासे घन्टानि गेजेराव गिख्रंथाव महर लानो हागौ। बबेखानि बोथोर बिगियाननि इसाराखौ बिथा खालामनानै ओडिशानि बालासार, भद्रक, केन्द्रपारा, पुरी, जगतसिंहपुर, जाजपुर आरो मयूरभंजआव NDRFनि मोनसे रैखाथि हान्जाखौ कोटा आरो मुन्दुलियाव थाग-थियारि खालामनानै दोनखाबाय। ओजोंहा भारतनि बोथोर बिफाननि डाइरेक्टर SR बिश्वासआ मिथिहोबावदों दि 20 मे खालि मोनाबिलियाव सोनाब बेंगलनि लैथो दिप आरो बांलादेशनि हाथिया दिपआव आम्फान बारहुंखा बारनो हागौ, जायनि थाखाय ओडिशायाव गुबुं अखा आरो बारहुंखा फैगोन। कर'ना भाइरास सन्देरजानायनि मोनसे गोदान आखुथायनि बागै फोसावनानै होदों WHO थामहिनबा मुलुगनां देहा फसंथाना। WHOआ बुंदों दि कर'ना भाइरासनि लक्षणा गुबैयै गगा, गुजुनाय आरो लोमजानाय। नाथाय सासे मानसिया रायज्लायनाय आरो थाबायनायाव देहानि गोब्राब जेंना नुजादोंब्ला बेबो कर'ना भाइरासनि गुबुन मोनसेबाव लक्षण। मख'थावदि मुलुगनाङै कर'ना भाइरासजों मानसि थैनाया 3 लाखनिबो बांसिन जानायनि उनाव मुलुगनां देहा फसंथाना कर'ना भाइरासनि बे गोदान लक्षणनि बागै सांग्रांथि जानो खावलायदों। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारि आरो अलखदनि गेजेरावनो आसामनि सासे गागि खौरांगिरि जयन्त कुमार दासनो नेशनेल कर'ना वारियर एवार्ड थामहिनबा हादोरारि कर'ना दावहारु बान्था होदों। हिउमेन राइट्स इन्टारनेशनेल फेडारेसन मुंनि मोनसे हादोरनाङारि फसंथाना बे बान्थाखौ फोसावदों। आथिखालाव कर'ना भाइरासनि बागै थासारिनि खौरां फोसावनायजों लोगोसे रायजोफोरनो सांग्रांथि होनो हानायनि थाखाय बे बान्थाखौ फोसावदों आरो होदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।